बासुगाव सथ' आमगुरि गामियाव रंजालि बैसागु फोरबोखौ गामियैनो गाजा गोमजा फालिदों। दिनै बैसागनि नैथि सान एबा बैसागुनि नैथि सान। बे सानाव गासै बर'फोरजों लोगोसे आसामनि सुबुं माहारिफोरनि गामि गामि बैसागुखौ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजा रंजा बाजा फालिनायखौ नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव सथ' आमगुरि गामियाबो बैसागुनि नैथि सानाव बायदि बायदि रंगिना हाबाफारिजों फालिदों। बे रंजालि बैसागु फालिनायजों लोब्बा लानानै मोसानाय बादायलायनाय, खारनाय बारनाय बादायलायनाय, थालिर बिफां गाखोनाय बादायलायनाय बायदि बायदि हाबाफारि लानानै रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बिदि हाबाफारि जोङो लादों। देग्लाय बे सथ' गामि खना गामिनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो रनसायधाम ओनसोलनि मोनसे खना गामि, गोग्लैसोनाय गामि। बे गोग्लैसोनाय गामिनि रांखान्थि हालोदा खोब मोजां नङा। बेबायदि मोजां नङिनि अबस्थाखौ नायनानै सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंब्लाबो जोङो हाबोआखै। बैसागुखौ बेबायदि गाजा गोमजायै खुंनो जों हाबोआखै। देग्लायबो गाजा गोमजा खुंनो सानदोंमोनब्लाबो एसेबां गाजा गोमजाद्राय जायाखिसै। थारमाने थाग थुक ओरैनो माबा हिसाबै, नेम बादि हिसाबै लांदां बैसागु माबा स्टेज बानायलायनानै लांदां बैसागु खुंनो नागिरदों। दा बे लांदां बैसागुबाबो जोङो फिरफिला, फुङावहाय फिरफिला दिखांनाय हाबाफारि लादों। बेनि उनावहाय बै गामिनि थाखाय जायफ्रा गामिखौ बोखांनो थाखाय जायफ्रा रुंसारि जालांबाय, सिगांनि बोराय बोराय बुरै बुरै मानसिफ्रा, बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावबाय। बिनि उनावहाय जोंनि गामियाव जायफ्रा सिनियर सिटिजेन, बैसो जानाय, बे बैसो जानाय मानसिफोरखौ आर'नाइ गांफा गांफा होनानै जोङो सनमान खालामबाय। बिनि लोगोआव गासिबो गामिनि गथ' गथाय, बोराइ बेन्थ' गासिबो गावजों गाव सनमान लालायबाय। बे जाहैबाय जोंनि प्रथम हाबाफारि। बिनि उनावहाय जोङो माबा लाफादों, गेलेनाय आयदा लाफादों, बेनिफ्राय थुनलाइयारि आयदा लाफादों, हारिमु आयदा लाफादों। बे आयदा लानायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे बै उन्दै उन्दै गथ'फ्रा गाव गावनि टेलेन्टखौ, गाव गावनि रोंगौथिखौ बे माबानि हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिलांनो हायो। हाबाफारि बे माबानि गेजेरजों, बैसागुनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे जों दिन्थिलांनो हायो, बे दिन्थिलांनो खाबु होनानै जोङो बे माबाखौ थुनलाइयारि आयदा, गेलेनाय आयदा, हारिमु आयदा बेफोरखौ जोङो लाफादों। सानबेसे जागोन बे हाबाफारिया? दिनैल' दिनै ना? सानसेल', दिनै सानसेल'। दिनैल'? औ। मैयानिफ्रायबो जादों नामा? मैयाथ' जायाखै, मैया जायाखै। बैसागु दिनै रंजानो माबायदि रंजागोन होनना आसा खालामदों? बैसागुआवथ' बे दा बेखौथ' दा उनाव दामनाय देनाय, गेलेनाय बायदिसिनाजों माबानानै जेरैबायदि प्रग्राम खालामदों, बे प्रग्राम मथेनो खालामलांगोन, रंजालांगोन। एसेबां माने जाक जमकथ' नङा, ओरै थाग थुक खुनुरुखुमै गामिनि गोजासो, जों मालायखौबो लेंहराखै, बेबायदि आरो। जोङो नैबे समाव बैसागु बोथोराव आगुनि बर'नि रिंगु दामसाफोरखौ लानानै जोङो दायो रंजानायखौ नुनो मोना। दायो बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा दानि मानसिफ्रा खाम सिफुंजों रंजालिया, माने मदार्न दामजुफोरजोंसो रंजासै। दे, बे नंगौ। दानि बे रिंगु दामसा, बे बर'नि जे रिंगु दामसा, गोदोनि जे रिंगु दामसा, बे गोदोनि रिंगु दामसाफोरा जोंनिया गुबैयै माबाफ्रा दामजुफ्रा खाम, सिफुं, जथा, बे मोनथामा जाहैबाय गुबै। आरो बेजों लोगोआव सेरजा दंबावो। खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना, थरखा, बेफोर बिङि, बेफोर जाहैबाय बर'नि गुबै सिगांनि फुराना दामजु। दा बे फुराना दामजुफोरखौ दानि जे गोदान रिंगु दामसाफोर, दानि जे गोदान मदार्न जुगनि जे रिंगु दामसा आफादफोर, बे बिथांमोनहा गोदान गोदान दामजु बाहायनानै बे माबाफोरखौ हारिमु दिन्थिनायखौ आवगायलांदों। दा बे जोंनि माबाया सिगांनि जेफोर दामजु, बे लासै लासै गोमालांनो हमदों। दा बेहाय सिगांनि दामजु माखासेफोरखौथ' दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा सिनायलायानो, नुलानो। दा बे माबायावहाय दा खेराइयावहाय जोङो खाम, सिफुं, जथाखौ दामनाय नुयो। सेरजाखौथ' फ्राय दामाबोथाय माबायाव खाम खेराइयाव दामनायानो जाया। बे मोनथाम जिनिसखौ दामनायखौ नुयो आरो बे माखासेखौ लासै लासै गोमालांनायखौ नुबाय। खिन्थु बे हारिनि बे माबानि थाखाय, हारिमुनि थाखाय आं बेखौ मोजां लखन होननानै साना। डेभेलप जादोंब्लाबो, हारिनि जे हारिमु बे डेभेलप जादोंबाबो गावनि गुबै दामजुफोरखौ, गावनि गुबै सिगांनि जे अरिजिनेल हारिमु, अरिजिनेल हारिमुखौ नागारनानै गुबुनफोरनि बे मदार्न दामजुफोरखौ लानानै दा माबानाया, आवगायबोनाया बे जोंनि थाखाय एसे सन्देह थायो। मा रोखोम जालांगोन उनाव, बेखिनि आंहा सन्देह दं आरो। दिनैनि हाबाफारिनि अनगायै नोंथांमोननि गामियाव सानबेसेसिम रंजागोन ओरैनो? ओरैनोथ' ना दिनैल'? माबाया बे माबायाथ' दिनैल', बाहेरानि प्रग्रामा दिनैल', आरो बे गामियाव- न' न' औ न' न'ल' हाबो माबानाय मेथाइ खननाय रंजानाय बे थाखायो जेब्लायबो। सानबेसेसिम जागोन बे ओरैनो? ओइ सानथामसो। दिनैथ' सानसे जाखाबायानोसै, गाबोन सानसे समफोर सानसे बिदि जाहैगोन आरो। गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो सथ' आमगुरि गामिनि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि जानानै साबायखर जासिग्रोनाय जाबाय। लोगोसे आं साबायखरसो जासिनो लुबैदों जे जोंनि बे दिनैनि खुंगा सेथि जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, बे फालिथायाव जाय जाय बिथांमोना जोंखौ राङारि हेफाजाब होदों थाइसे थाइनै, दा जोंनि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालायदों, आं बै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुंफुं आफादनिफ्राय जानानै बयनिसिमबो सिबिनाय, अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। नैबे समाव नोंथांमोननि बे गामियाव मोनबेसे गामिफोरखौ लानानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों? गामि हिसाबै जोंनि गामि दरसेयैनो खुंनाय जादों खुंनाया जोङो, ओमफ्राय बिनिनो हेफाजाबगिरि हिसाबै जोङो जोंनिनो गामिनि मानगोनां रिटायार्ड पार्सनफोर दं, बिथांमोननि हेफाजाब मोनबाय, आरो माखासे जोंनि फिसा फिसौ साख्रिफोर मावनाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों। दा बिथांमोनखौनो आङो जोंनि खुंफुं आफादनि जानानै गोजोननाय जासिनाय जाबाय। देग्लायल' खुंगोन ना खुंलांबाय थागोन बिदिनो? बेखौ जों प्लेनिंखौथ' लाबाय थाबाय, गिबि खेबनि थाखाय जिहेथु आगान सुरखाबाय, थ' निस्सय जोङो फैगौ समाव आरो साबसिननिफ्राय हामसिन खुंलांनो नाजानाय थागोन आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिस स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।